बायदि दिसअर्डार बेरामिखौ जोबोद खम सुबुंखौसो जों मोननो हायो। आसा खालामो गसाइया उनफोराव नोंखौ जिउआव हेफाजाब होथों। मिजिंनि जायख्लङाव नोङो आगान बेखेवहोबाय, सिमांनि बिबाराव नोङो समायनायै बारग्लांबाय, हराव गैयै खबामाव नों देंखो बोहोबाय, रानथेलांनाय सिमांनि निजायाव नों बोहैफिनबाय। गारि एक्सिडेन्ट जानानै लामा ससेयावनो जिउ गोमानांबाय। दा बेयो हस्पिटालावसो दङ, नोंथाङा बडिखौ लांफैनो हासिगौ। खोमसि अख्रांनि जोंथि नोङो हाथरखि सोरांहोगिरि, आन्दायनाय आंनि लामानि अखाफोरानि सोरांहोयो। नों गैयाब्ला जिउआ आंनि ओंथि गैया, नोंनि मिस्लु मोखांजों आङो सुजुयो दिनै गोदान आलायाथ' हनांबाय थांनि जिउनि जिउ दिङानि हनांजायख्लंनि दा आंनि मिजिंनि that